खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदासिनी मोसाहारी। खमलायगिरि भिनेश फगाटआ खमलायनायखौ बिदाय होबाय। भिनेश फगाटआ जानो गोनां पेरिस अलिम्पिकआव जेबो मेडेल देरहानो हानाय नंला। नंगौ, भिनेश फगाटखौ जानो गोनां फाइनाल पेरिस अलिम्पिक आइजोफोरनि 50 किल'ग्राम खमलायनायनिफ्राय बोखारनाय जाबाय। मानोना बिथांखौ मैया फुङाव 100 ग्राम बांसिन गिलिर मोननाय जादोंमोन, जायनि जाहोनाव भिनेश फगाटआ गोबां दुखु मोननानै टुइटारनि गेजेरजों मोनसे पस्ट लिरनानै हगारदों। बिथाङा गोबां दुखु मोननानै लिरदों दि आइ कुस्तिया आंखौ फेजेनबाय, आंखौ निमाहा होदो, नोंनि सिमां आरो आंनि गोहो गासैबो बायफ्लेलांजोबबाय, बेनिफ्राय आंनाव आरोबाव गोहो गैला। आलबिदा कुस्ति 2001-2004 बिथां भिनेश फगाटआ पेरिस अलिम्पिकआव 100 ग्राम बारायनायनि मुङाव बोखारजानायनि उनाव गोबां दुखु मोननानै टुइटारनि गेजेराव बेबायदि मोनसे पस्ट लिरनानै हगारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदासिनी मोसाहारी। खमलायगिरि भिनेश फगाटआ खमलायनायखौ बिदाय होबाय। भिनेश फगाटआ जानो गोनां पेरिस अलिम्पिकआव जेबो मेडेल देरहानो हानाय नंला। नंगौ, भिनेश फगाटखौ जानो गोनां फाइनाल पेरिस अलिम्पिक आइजोफोरनि 50 किल'ग्राम खमलायनायनिफ्राय बोखारनाय जाबाय। मानोना बिथांखौ मैया फुङाव 100 ग्राम बांसिन गिलिर मोननाय जादोंमोन, जायनि जाहोनाव भिनेश फगाटआ गोबां दुखु मोननानै टुइटारनि गेजेरजों मोनसे पस्ट लिरनानै हगारदों। बिथाङा गोबां दुखु मोननानै लिरदों दि आइ कुस्तिया आंखौ फेजेनबाय, आंखौ निमाहा होदो, नोंनि सिमां आरो आंनि गोहो गासैबो बायफ्लेलांजोबबाय, बेनिफ्राय आंनाव आरोबाव गोहो गैला। आलबिदा कुस्ति 2001-2004 बिथां भिनेश फगाटआ पेरिस अलिम्पिकआव 100 ग्राम बारायनायनि मुङाव बोखारजानायनि उनाव गोबां दुखु मोननानै टुइटारनि गेजेराव बेबायदि मोनसे पस्ट लिरनानै हगारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदासिनी मोसाहारी। खमलायगिरि भिनेश फगाटआ खमलायनायखौ बिदाय होबाय। भिनेश फगाटआ जानो गोनां पेरिस अलिम्पिकआव जेबो मेडेल देरहानो हानाय नंला। नंगौ, भिनेश फगाटखौ जानो गोनां फाइनाल पेरिस अलिम्पिक आइजोफोरनि 50 किल'ग्राम खमलायनायनिफ्राय बोखारनाय जाबाय। मानोना बिथांखौ मैया फुङाव 100 ग्राम बांसिन गिलिर मोननाय जादोंमोन, जायनि जाहोनाव भिनेश फगाटआ गोबां दुखु मोननानै टुइटारनि गेजेरजों मोनसे पस्ट लिरनानै हगारदों। बिथाङा गोबां दुखु मोननानै लिरदों दि आइ कुस्तिया आंखौ फेजेनबाय, आंखौ निमाहा होदो, नोंनि सिमां आरो आंनि गोहो गासैबो बायफ्लेलांजोबबाय, बेनिफ्राय आंनाव आरोबाव गोहो गैला। आलबिदा कुस्ति 2001-2004 बिथां भिनेश फगाटआ पेरिस अलिम्पिकआव 100 ग्राम बारायनायनि मुङाव बोखारजानायनि उनाव गोबां दुखु मोननानै टुइटारनि गेजेराव बेबायदि मोनसे पस्ट लिरनानै हगारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदासिनी मोसाहारी। खमलायगिरि भिनेश फगाटआ खमलायनायखौ बिदाय होबाय। भिनेश फगाटआ जानो गोनां पेरिस अलिम्पिकआव जेबो मेडेल देरहानो हानाय नंला।
नंगौ भिनेश फगाटखौ जानो गोनां फाइनाल पेरिस अलिम्पिक आइजोफोरनि 50 किल'ग्राम खमलायनायनिफ्राय बोखारनाय जाबाय मानोना बिथांखौ मैया फुङाव 100 ग्राम बांसिन गिलिर मोननाय जादोंमोन जायनि जाहोनाव भिनेश फगाटआ गोबां दुखु मोननानै टुइटारनि गेजेरजों मोनसे पस्ट लिरनानै हगारदों बिथाङा गोबां दुखु मोननानै लिरदों दि आइ कुस्तिया आंखौ फेजेनबाय आंखौ निमाहा होदो नोंनि सिमां आरो आंनि गोहो गासिबो बायफ्लेलांजोबबाय बेनिफ्राय आंनाव आरोबाव गोहो गैला आलबिदा कुस्ति 2001 2004 बिथां भिनेश फगाटआ पेरिस अलिम्पिकआव 100 ग्राम बारायनायनि मुङाव बोखारजानायनि उनाव गोबां दुखु मोननानै टुइटारनि गेजेराव बेबायदि मोनसे पस्ट लिरनानै हगारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों